जोङो एग्जाम होनो फैदोंमोन नेट एग्जाम एनटिएआ खुंनाय इउजिसि नेट एग्जाम दिनैहाय बे फुङावहाय बर्ड साबजेक्ट दंमोन जों बेखौ होनो फैदोंमोन दा क'क्राझार सिआइटिआवहाय एग्जामा जागोन होननानै जोंना एडमिटआ फैबाय ओमफ्राय दा केपासिटियानो गैया 1 घन्टा लाइन थाबाय जोङो लाइन थानायनि उनावहाय जोङो होनो मोनासै एग्जामखौ दासिमबो जोङो जेबो जोंखौ जागोन होननानै थगायनानै लाखिगासिनो एग्जामखौ खिन्थु माबानिफ्राय एनटिएनिफ्राय दाबो माबा फैयाखै आरो जेबो इनफरमेसन फैयाखै बेबायदि जाथावनाखौ जों सानाखै आरो माने अलरेडि कुइसन पेपार होखाबाय बाखिया एग्जाम होगासिनो जोंहा अलरेडि मोनसे साबजेक्टआनोखा बयबो जयैनो होनांगौ मोनसे साबजेक्टआ दा बेबायदि कन्डिसन जानानै दङ अनलाइन हलाव जों हाबनोबो मोनाखै जों लाइनावनो दंमोन ओमफ्राय सिगांनि लाइनफोरा हाबदोंबाबो ओंखारफिननांबाय मानोना सिटआ केपासिटिया गैला जुदि बिसोर केपासिटियानो गैयामोनब्ला एग्जामखौ बिदि खुंनो लानो नाङामोन आरो दा जेरैबाबो एग्जामा जोंनो जानांगौ समानै जानांगौ आरो जायाबा पस्टपन जानांगौ बे आरो जोंना बे कुइसन पेपारावनो जोंबो होनो मोननांगोन दिनैनो दानो आरो जुदि होनो मोनाबा बिसोरनाबो पस्टपन जानांगौ गोबां 160 बेबायदि जागोन आरो दाथ' 163ल'सो हाबदों दाबो बेनि बांसिनानो दङ बाहेरायाव जोङो दानो जायोबा दानो लिरगोन जों एग्जाम होनो होननानै फैखादों आरो जुदि जोंनाबो एग्जामा जायाबा बिसोरनाबो केन्सेल जानांगौ रिजाल्ट जानो मोना पस्टपन जाजोबनांगौ फुङावहायनो एग्जाम होनो होननानै फैदोंमोन बेवहाय खिन्थु जोङो दा एग्जामखौनो होनो मोनाखिसै क'क्राझारनि सिआइटिआव माने एग्जामनि केपासिटियानो सिट केपासिटियानो गैया बेवहाय खिन्थु जोङो बेबायदिखौ मानिनानै लानो हाया मानो होनबा एग्जामा जोंनि थाखायबो बहुत इम्परटेन्ट आरो जोंनोबो एग्जामखौ नांथारगौ दा जोङो लुबैयो कि बे एग्जामा माखासेया होनो मोनगासिनो दङ खिन्थु जों दा बेवहाय बांसिनानो होनो मोनाखै दा जों बेखायनो लुगैयो कि बे एग्जामा पस्टपन जानांगौ आरो बिनिफ्राय गोदानैहाय बे सेन्टाराव जेसेबांसिम जोङो स्टुडेन्टसफोर दङ बेखौ जोंनो गोदान एग्जाम नांफिनगौ दांनिफ्राय फैदों नागिरदोंमोन एग्जामखौ ओमफ्रायो बेनि उनाव आरो 3टायाव होनलायबाय ओमफ्राय जोंखौ बेबायदि थगायनानै लाखिबाय थायो आरोना सार एग्जामा जानांगौमोन जोंना 9 to 12 o'clock ओमफ्राय माखासेया होनो मोनबाय जोंबो होनो मोनाखै जोंबो 9नि एग्जाम होनो थाखायनो फुङावनो फैदोंमोन ना सार गोजाननिफ्राय बाट बिनि उनावहाय जोंखौ लाइनाव दोनबाय बयबो लाइनाव थानांगौ हिसाबै रुल्स हिसाबै जोंबो लाइनाव थाबाय सार लाइन हाबबाय ओमफ्रायो सासे मेमआ फैबाय आरोना जोंथ' एग्जामखौ टाइमाव होनो मोनासै माखासेया होनो मोनबाय जोंखौ बुंबाय कि केपासिटि गैला टेकनिकेल इसु जाबाय ओमफ्राय सासे मेमआ फैबाय आरोना सासे मेमआ फैनानै जोंखौ 1टायाव होगोन 1टायाव नोंसोरनो एरेन्ज होनानै होगोन माने एरेन्ज खालामनानै होगोन होनबाय आरोना सार ओमफ्राय बेनि उनावहाय जों मारै मानिगोन एग्जामा जाहैबाय जेनेबा इन्टारनेसनेल एग्जाम नेसनेल एलिजिबिलिटि टेस्ट एग्जाम बे एग्जामा 9 to 12 o'clock एडमिटआवनो फैखाबाय बे एग्जामखौ जों मारै 1टानिफ्राय 3टासिम जों माबोरै होगोन सार जोंथ' होनो हाया स' देट्स वाइ जोङो लाइनाव जिरायनानैहाय जोङो बुंबाय कि जोङो मानिया बे एग्जामा केन्सेल जानांगौ दिनै जाय बे एग्जामा केन्सेल जानानै बिसोर एग्जाम होनो मोन्दोंबाबो बिसोरनि एग्जामाबो केन्सेल जानानै जों गासिबो होनो मोनजोबनाय बायदि नेक्स्ट एग्जाम डेट फिक्स जानांगौ बे सेन्टारनिया ओमफ्राय बिनि उनावसो जों मानिगोन सार नङाबा जों मानिनाय नङा सार जुदि बिसोरो केन्सेल खालामाबा जों आरोबाव एफआइआर होगोन गोजौथिं थांगोन जों सार नङा